बोथोरा सलिडथ'। आरे थुनथुलि। एखनबा समाव बोथोरखौबो जि मोजां मोनो आं अखाखौ। अ नंगौना ओमफ्राय नों लोमजागोन ना बेबायदिबा? लोमजाया। गासिबो बोथोरखौनो एखनबा समाव मोजांबो लानांगौ। बा ओमफ्राय नों गगा मोनगोनासो दा। फ्रि फ्रि अखा हायो अखा। ओइ थुनथुलि बारा खेला नङालै अखाजों। फैनांगौ एसे मोजां ना अखानि। ये लाइफखौ बेबायदिसो इन्जय खालामनांगौ। थुनथुलि थ'दोलै न'आव थांसै। Hey come on सान एसे लाइफखौबो इन्जय खालामनांगौथ'। अके रियेलि नाथाय बे अखायाव। या I mean बे नोंनि लाइफ आरो दानो इन्जय खालामखायाबा देनां आरो बोरायबा मा सान नोंबो जेना आरो। नाथाय सान नोंनि अननायाव आं दिनै गारिबो गाखोनो मोनबाय ओमफ्राय मा होनो आंनि लेखाखौबो नों बायना होबाय कलेज ड्रेसखौबो। नाथाय नों आंनि थाखाय मानो इसे खालामदों मा नांजादों? I don't know. But why? बे मतलबनि दुनियायाव नों सासे बेबायदि जाय बिना मतलबनि आंखौ एसेबां मदद खालामनो। सोर आंथ' नोंखौ एसे मोजांबो सिनायामोन। दानि जुगावथ' रावबो सोरबा न'नि मानसियाबो एसेबां खालामा। But you are very special. मानोना आं माब्लाबाबो बेफोरबायदि पार्सनजों लोगो मोनफेराखै। नों आंखौ खमसे खम लोगोथ' सानो ना? या। अब्लालाय माथो सानना लाबानो जाबाय लोगोनिफ्राय होननानै। नाथाय आं नोंनि बेफोरबायदि दाहारखौ दानो सुख'थ'नो हानाय नंलाना एसे गोबाव नांसिगोन। अके दे जागोन जेबो नङा। नाउ लेट्स गो। नाथाय सान नों मा रावखौबो गोसो थोफेराखै। मानोना नोंथ' आंनि थाखाय इसेबां खालामबाय नोंनि गार्लफ्रेन्ड नोंखौ गारनानै थांबाथ' आंहासो पाप नांगोन ना? दा नों गोसो थोनो रोंफेराखै। न' आं रावखौबो गोसोथोफेराखैलै। But why? मानो नायसनाखै नामा नोंखौ? दिल पे मत लेना हा ओरैनोसो बुंदों आङो नायसना जायो न' सोरबा। बेफोरनिफ्राय गोजानावसोलै आङो। I don't know लाभ होननायानो मा बेखौनो मिन्थिया आङो। Oh my god नोंबो मिन्थिया? न' आंबो मिन्थियालै। नोंबो होमबा सिंगेलसो? औलै ओमफ्राय थांसै थ'दो अखाया हनै बारा हाबायना। ओमफ्राय लास्ट मोनसे खोथा बाव सानजिरा। औ मा खोथा बेलाय? नोंना माब्लाबा गोसोथोफेरलायबायना सोरजोंबा आंनो खिन्थादे माबायदि मोनो? थोद। ओं। बोथोरानो बोरै जाखोब्रा दिनै जुरि? आयु माबा एकदम नुवाखै माबायदि मोफ्लामो आयु हाबाब। बोथोराथ' बोथोरसै अब्लाबो हा एसेसो हागाबालाय मोजांमोन आरो। दा मालाय हागायानोबा हनै हाबायानो थायो फुरा कन्टिनिउ। औ सोरां बेनोथ' दा जिफोराबो रानला हनै माबा खामानिफ्रानो थाजोबसै ना। आंनाथ' दामा दामिसो जानानै थाबाय दे जिफोरा ओजों रानलाबो आरो रानबाबो बारा मोजां राननाय जायाना फांखाजों होबाबो। नोंनिखौथ' सुथ' खालाहाय आङो सान्दुं दुंबासो सुनोसै। सान्दुङासोबा माला दुंबावो? मा मोनथिबावनो आरो। दा हनै ओमफ्राय आबा सानाबो माला फैगोनथाय बेफोरबायदि बोथोर गाज्रियावनो लेखा बायनो थांबावदों नै बियो। माथो लेखा नांलायगौ जाखो आंनाव बिहरबानोथ' जायोमोन ना। मोनथियाहां मा नांगौ बेबा गावनो लायनोसै बुंबाय आरो मेहेरावबो हाबबोगोन बुंबाय नालाय। बेफोरबायदि बोथोरावलाय हा न'फ्रावनो आराम स्राय थाबानो जायोना। खामानि गोनाङालाय बोरै थांनो हानो दे खामानि दंब्लाथ' थांखानांगोन ना। बेबो मोनसे आरो। ओमफ्रायथ' सनु बेबायदि अखा बोथोराव नोंनि आखाइनि फुदुंनाय आरो बा गरम गरम साहा मोनबाथाय माथो नांबावगौब्रा। बै मा होनोमोनलाय सोरां आंनि आखायाव जादु दं नामा मेजिक? बेबायदिनोथ' होनजाबाय आरोलै। जाया नोंजोंबो दे। ओमफ्रायथ' दिनै ओंख्रि मोनसेल' संखागोन आङो मोननै मोनथाम संबाय थायाहाय आङो। दे सोलिखायोना आंनालाय माथो। अखा हानायफ्राव ओरैनो आंखौ बाथारदों दिनै। होमबाथ' जुदि बिहामजो थानाय मोनबा मोजां जासिगौमोन ना। हे नोंबो आरो बिहामजोआथ' बिहामजोसै। बिहामजो थाब्लाबो आं खामानिखौनो थिनखायामोन बांद्राय बायोहाय आं थिननो। देलाय जोंना हाथरखि बिहामजोआ गावनो मावजोबोमोन थाबालाय नाथाय। ओमफ्राय आंथ' मिसेवखालाय गथ'खौ फिसाजो बायदि अनथारोमोन आङो। दा मेहेरजोंसो थांबायबालाय हा माथो खालामबावनो दे। मा संनो ओमफ्राय मिस्टार आं मैथ्रु बिबारखौनो भाजा एवनोसै नामा? ओइ एथ' गोखा बेजों जानांगौ आरो? ओइ गोखाफोरखौबो जानांगौ सम सम हा माथो। एम्फौफोर दङब्ला थैगोन आरो हा बेखायनो। जानला मालालै हैद बेलेग ओंख्रि संलै। होमबालाय दार्लिंखौनो बानायनोसै आङो। जायो दार्लिंबाबो बेखौनो बानायदों होमबालाय। ओमफ्रायथ' बोथोरखौनो माबा दैबाना जासिगोन बायदिसो मोनबाय दे आङो। बिदि हाबाय थाब्लाथ' जाखासिगोनानो बबेबा बबेबा जायगायावथ' जाखाबायानोदां। बेबायदि सान हर मोना हाबालाय मानो जाया जानो दे। औ सोरां बेनोथ'। दे होमबा दसे थाथ' दे आं एसे खामानि दंलै। औ न'आवबो रावबो गैला नै।
नों दं आं दं आरो माथोबाव ना सानैजों थागोन आरोलै जाम्बिलाय सानैजों थागोन जाम्बिलाय ओंख्रिखौबा सङा नांथ'ला दे नोंनो संथ'दो आं ओंख्रिखौ मालाबा संसैलाय जागोन दे जागोन ओइ संला संलि होनोसै आं संनाया लागाव खोरोमबाय थादोहाय बिदिनो आयु माबा खोमसिसो जाफिनहांबायहाय मोनाबायानो उन्दुफिननांसिगोनसो आबा सानखौबो बुंखादोंमोन आङो बेखायनो थाब फै आबा थाब फै होननानै गथ'आ माबा मानियाहाय बेबो बिमानि खोथाखौ अखा हानायफ्रावनो बबाव मा खामानि ओंखारब्रबथारो हाबाब मेहेनाव थांब्लाबोथ' दसेल'सो थांगोन होनखादोंमोन दाहालागैथ' सफैनांसिगौमोन ना बे गैला दख'नानो रानखानाय नंला आंनाव नै बेबायदिनो दोनबाय थानांसिगोन बायदिसो मोनबाय आङो हा दसे हागाबानो जासैमोन मा खालामबावनो जुदि उफाय गैया दे आरो औ मा बेफोरलाय हा मा जालाबायनांगौ आरो नुगासिनोसो दं नायगासिनोसो दं दे आङो माखौ दै एसेखौनो दाय जायोब्रा माखौ दाय जायो आरे माबा बेफोर ओरै गोदाव सोराव बेफोर जिनिसखौ मानो लाबाय थानांगौ जाखो दे जेबो नङा आं ओइ बुंनो दे बेफोरखौ लानांगौबा मोनसेथ' आं बुंदों नोंखौ खालि बुंदों आङो नों बेफोरबायदि लोंनानै फेनानैल' दाफै लों नाथाय एसेबांबो नङा फेलायजासे अ आच्छा नाथाय मा खालामब्रा नोंजों रायजाबाथ' एसे साबसिन मोनबायना नोंनि मोजां थाखायसो बुंदों दा आंलाय बेनिफ्राय आरो उल्था सिदा बुंलायलाङो ना माथो जाखोब्रा ओमफ्रायलाय बेफोरबायदि उल्थां बाल्थां दा सानना मानोलाय बिदि सानो जेबो नङा माथो जाखो जायनि गोसोआव माने मैला थायो बिनि गोसोनि साननायफ्रासो एसे गाज्रियाव थाङो आरोना नाथाय नोंनि मेहेराथ' बेबायदि नङाना खोनासंब्रा मालाय मानसिजोंसो बेबायदि गिनांगौरा आंजों नङाना ओमफ्रायथ' नोंखौ मा सिन्दुरल'सो थुनांगौ दा बेबो थुगोन ना बेल'सो बाखि थादोंरा माथो दे एसेबां सिगाङावनो नोंखौ आं गावनि होननानै गनायखाबायना बेबो हारसिं नङा मोनथिबाय रायजो राजानि सिगाङावनो बेखायनो जोंनि सोमोन्दोखौ गाज्रियाव दालां नोङो बेलेग साननाङा खिसल'सो ओइ बेदरा गोदा फैद' लागाव देन्जार हाबायलै हले अखायाबो औ जि हासिखाबाय अखायानो दे ओमफ्राय नोंहा बेदरा मोजां गोदालै आंलाय गोरोंखा बेदर गोदानो मिन्थियाबा हायो आंनि सना बेबि उलि बाबा जावलिया दे दिनै आंनि बेबिखौ बेदर गोदा होबायलां गाज्रिखौ मोनाखैना बेखौबो गाज्रि मोनोब्ला मा जानो आरो नङा आं थासेयावबो नों गोदाबाय जे बेखायनो आरो जेबो नङा दिनै नों रेस्ट लाथ'दो अके दे होमबालाय ओमफ्राय एसे फिसा फिसा गोदानसै ने बांद्राय गिदिरबाबो जानो मोजां मोना औ दे ओमफ्राय नों मानोथो एसे बुरजा लाबोनांगौ दे मासे मानि नङा नोंबो लोमजादों नालाय बेखायनो एसे जाथोंसै होननानै लाबोबाय आरो ओमफ्राय जों सानैल'आवनो औ माथो जाखो जेबो नङा दे बिदिबालाय ओमफ्रायथ' आं एवगोन ना नों गोदाल' नोंनि औवा संनाया बिराद गोथाव जायोब्रा दाना नों मोनजायाखैथ' आइसो बाख्नायनायफ्राबो नंगौब्रा जाम्बिलाय ओरैनोब्लाथ' अखाया मोजां बोरैबाबा नाथायो खामानि थानायफोरनो एसे प्रब्लेम जायो आरोना नङाब्ला आमफ्रायथ' नै दा माइ गायनाय बोथोर सफैबाय नोंबो गायोमोन ना औ गायोथ' आरो ओमफ्राय नों गैयि समावबो आङो बिदिनो मालायनि न'फ्रावबो थाङोमोन गायनो मेहेर आं मोनसे बाथ्रा बुंनि नोंखौ मोनसेल' मानो देनाय नों हाजार बुंब्लाबो खोनासंगोन ना औ आं नोंखौ बेखौल' बुंनो सानदों नों माब्लाबाबो गुबुन बायदि दा सोलायलां जेरै दा नोङो दङ बेबायदिनो थाबाय था जेब्लायबो नोंनि अननाया आंनि थाखाय माब्लाबा सोंथियानो फैया बेबायदि आइनि थाखायनो बेफोरबायदि सानना नों सम सम नाथाय नों बेखौ मानो साना दे जेराव आंनि अननायानो नंखाय नंखायाबा अब्ला दाथ' एसे गोबावनिफ्राय नोंजों दङ आङो नोंखौ माब्लाबा दुखु होफैदोंना नोंनि थाखायनो नोंजों थानो होननानै आं फैखाबायना आंनि आइया गनायाबाबो जेबो नङा औ दाथ' जेन'बा आं एसे एनै खामायखाबायना जियानो जा एसे फिसा फिसौबाबो
थोजासे नङाबाबो नोंनो हानायखिनिखौ होगोनब्रा जेबो टेनसन लानाङा मावनानै जानो नङाबा मानोथो मानसि बेलाय औ मेहेर नंनायालाय नंगौ गावखौनो गाव अननांगौलै अब्लासो जिउखौबो समायना मोनलांगोन नोङो थांनानै थानो ओमफ्रायथ' ओइ आंखौथ' रावजोंबो दा रुजुखा नोङो आं गुबुन सेंग्रा बायदि नङालै आंनि आइयानो आंखौ इसेबां लासिंसिं खालामो थेवबो नांजाया आङो जेबो मानोना आं गुबुनजों आं गावखौनो गाव रुजुनानै लायाना हाजारखि जेखि बुङा मानो गुबुनासो मालाय हनै बेखौ बेबायदि खालामनो हाबाय बयहासो मालाय हनै बेबायदि मोनबायनो बेबायदि खालामबायनो बेफोरखौ साना माथा मारिना आं गावखौनो गाव डाउन खालामना लानो साना ना मालाबाबो नोंजों लोगोसे आं गावखौनो गाव बिराद मोजां मोनो हाथरखि मोनथिबाय ओमफ्राय नों थानानै बांसिन समायनासिन जाबाय आंनि जिउआ औ मेहेर दुखुआथ' मा बुंबावनो ना सम सम बेबायदिनो फैलाबायो नाथाय आं गोसो जानानै नोंखौ माब्लाबाबो हार्ट खालामनो साना थेवबो एखनबा समाव बोरैबा जाफ्लाङो आरोना मिस्टेक बेखौ नोंनो बुजिनांगोन ना गावनि साननानै जागोन दे आयु बैथिंजाय लोमजोबथारबाय माथो ने औ दैबो दंना आरो ओमफ्राय दैयाबो देरबाय बै ससेसिमल' थांसैलै जोंहा ओमफ्राय थांला औ जागोन दे बिदि अखा हानायाव बांद्रायबो थाबाय जायाना ओमफ्राय आंहासो थांनो बिराद प्रब्लेम जासिगोनलै लामाया दैल' जाजोबथारबायना एथ' अखा हानाय मानो जाया जानो दे ओमफ्रायथ' दखाननि माबा माबि नांगौ होननाया लाखानोसैलै फैबाय थानोबो बायो औहाय मेहेर अखाबो हाबाय थाथारो दसेखौनो थाद'आ माबा हालदै नांगौमोन अके ओमफ्रायो ओमफ्राय आं मालाबा सिंगा सावनो सानदोंमोन मैदा एसे लानोसैदां दे जागोन दे ओमफ्रायसो मालाय हजों नोंखुनजोमोनहा नाबो मोनदोंनो आंथ' गैला जाहैबायना मालाबा थांगोन नामा मेहेर जागोन दे फ्रि सम मोनबा थांगोन आरोलै दे बिदिबा ओमफ्रायथ' नोंहाबो लोमजागोदान ना थ'दो थांसै लोमजाफिनबावबा दिगदार जागोनलै दे ओमफ्राय नोंहाबो आंखौसो बुंदों नोंहाथ' थांबाय थानांगौ ना उफाय गैयालै बेबि माबा मोनसे बेनिफ्राय साबसिन मोनबा मावनोसैलाय मालाबा एसेबां फैसाबो जाजोबाखै नालाय बेखायनो दे बिदिबालाय साथाबो बायफिननांगौलै गंसेल' जाथारबायना औ मालाबा थांनोसै काजलगाव लाबोफानोसैदां ओमफ्राय बायहेरायाव ओंखारनांलालै बोरैबा गोलैगोन ना दे थाङाथ' सानदोंमोनलै ओमफ्राय सारा फन खालामबायना थांनांसिगोन आरो उफाय गैला दे लिंहरबायबालाय माथो थांदो दे जागोन जेलि बेसेलाय बेबायदि थाबाय थानो दे न'आव नोंखौ आं बुंखाबायानो न'आव थांसै थ'दो होननानै ओमफ्राय आं बुंखाबाय इसान आं न'आव थाङा मोनसे बाथ्राया मा नोंजों एकदम थानोनो बास्राबायलै आङो बे नोंनि गोसो आरो जुदि जै एबार थांबायना फैफिननायबो नंलालै आङो माबा जुलिजोंबासो गोदै गोदै रायलायगौमोन नोङो जिलि बारे बारे बिदि जुरिजों आंखौ सन्देह खालामबाय थानालै ओमफ्रायथ' जुरि आंजों थांबा लांफाबावगोनसो आं मिथिबाय औ नोंनिफ्रायथ' बांसिन बुजिनांसिन जुरियासो मोनबाथ' लागौ आं बेखौनो नङा नों आब'खौबोसो बेबायदि होनबावबाय गावनि बेवाइखौनो औ बुंबाय आङो नों मानसियानो संसार जाग्रा नंखायाबा नङाबाथ' बुजिग्राबो थांसिगौना आंजों आरोथ' आंखौ जानला मानला बुंहरबावोबा नोंनि थाखायनो मोजां जानाय नङा मिथिबाय थाङोबा लानानै थां थागोन आंहा बेवहायनो नोंनि अख्रा नोंनि जिद्दि था होमबालाय लांफैनायावबो गैला एबारनिफ्राय दा लांफैयाबाबो अरजाया नुदों एसे मोजां लांफैबाय थायो आं नोंखौ थेवबो थाङा आंथ' आंनि मोनथाया जायखौ आं एसे मोजां मोनोमोन बेबो दा बे बुहुमावनो गैबावला थांखानायखौलाय बहाथो मोनबावगोन दे था नोङो बेयावनो था हारसिङैनो था थाङा माथो थाङा आङो आयै बेबायदि थाबाय थानो हाला आङो एसेबां गोबाव नेयै नेयैनो दिनफोरासो बेबायदिनो बारलांगासिनो आंखौ निमाहा होदो नै जावैसो ना थायो नाथाय नुथायनि जेबो खोथायानो फैला आयै एसेबां बुजायबाबो थाङाबा दा आंहाबो आंनि लाइफ दङ आंनि लाइफखौथ' नायनांगोन ना आङो औहाय हामा जाथारखो बियो फाग्लिसो बोरलांबाय बेफोरबायदि फिसाइनि खोथाखौनो लाला एसेबो बिनि सायाव आंखौ आंनि बेवाइजों जरायबावो होनबावनो दे जावैसो नै आयै एबारनिफ्राय आं लांफैनो फैनाय नंला थाथों बेयो बेबायदिनो थायो ना मायो बुरैजासे आंथ' मिथिला जेबो आयौ जावैसो मा मानो बिदि बुंनांगौ जाखो दे बुंनाय खोनासंनायनि खोथाया जोब्बाय आयै जायखिया आंखौ बेबायदि आसा दा खालामसै गावनो थांखालाबा आं मा खालामदे ओमफ्रायथ' आं लांफैया नङा गोबां लांफैबायना नै दाबो लांफैबावबाय आङो थेवबो जाया नङा जावैसो बेफोरबायदि मानो बुंनांगौ दे बुंनो गोनां जाबाय आं आयै नोंसाजोनि थाखायनो गावबोथ' खुसि थानो हाया आंखौबो खुसि दोनला बियो गोरोन्थि खालामबाय आं बेजों हाबा खालामनानै